Mansar, Citramani Jawadiana. Please. Daki kai sini hall bising habai, sini hall pada tunggal not. Daki kai sini hall bising habne ni bagai. Sing tabu ni bising mera sini barang Mansar. Sini media dakuno. Tini 16 তারিখ আগস্ট 2021 চাকমাঘাট কমিউনিটি হলো তেলেঙ্গানা ডিভিশন ইউথ আইপিএফটি তে আইডব্লিউএফটি ফরনি কমিটি খাজাকা 45 জন কমিটি তিনি খাজাকা আং বাবুনো সানাই যে ত্রিপুরাল্যান্ড আইপিএফটি নি ত্রিপুরাল্যান্ড নাহারে যে সামথি খাইলেমেনি আ জায়গা বর্নিয়া তিনি সিমি গদালকা বড় বাহাইনো খাম থানো উপলব্ধ जों खुसिन थानाय खामनाय ত্রিপুরাল্যান্ড मायसा सामख्लाय थानाय संरक्षण थानाय आपन कमिटमेंट गां बेलेखेनो आंनि तरफ থেকে বর্ণ বেলেखेन हामबाया फारनो मुजुगो दिनि जे कमिटि मानाय रनो कमिटि जे आदम चौगनाय रनो बरनि साकावसे जिनि तेलेंगाना डिविजन बोसोर दराते कुजु माने स्ट्रंग नाय याबो निफोर डिपेंड खायो आं जथेष्ट आशाबादी बर गाहामखै सामखायलायनाय जिनि आइपिएफ दिनो कुजुबती साथानि नियाखाबाते बो स्ट्रंग खालायनायनि बरनि जथेष्ट इनभल्वमेन्ट तमायना आसानारबो हामबाय बेलायनो हामबाय बेलायखेनो खातुम खाजानि बिसिंखै जों दिनै पार्टी आइपिएफटी तेलियामुरा इस्ट डिविजन कमिटि नंगै दिनै एनुअल कन्फारेन्स खालायजाखा दिनै 16 आगस्ट 2021 जों दिनै पार्टी आइपिएफटी नंगै रिप्रेजेन्टेटिभ आं साकबायथों एजेस मंगल देबबर्मा दिनै मैडम टीएनईएनि प्रेसिडेंट गीता देबबर्मा तैखिने लोकालनि गोबां बर'रक दङ दिनै तेलियामुरा इस्ट डिविजन नि आईडब्ल्यूएफटी नि कमिटि ताई इयर आईपीएफटी नि कमिटि खाजाका आईपीएफटी नि सिगाङावनो आरो कमिटि खाजाक दङ 45 जना खालायाखै आईडब्ल्यूएफटी इयर आईपीएफटी नि कमिटि खाजाका बेलेग खातुन खाजानि बिसिंखै बरफ फिजिट पार्टिसिपेट खालायलायका ताई दिनैनि सिमी जे दायित्व मानजा आईपीएफ इयर आईपीएफटी आईडब्ल्यूएफटी नि जत आदम सं बरफ सारा तेलियामुरा इस्ट डिविजन नांगै बरफ द्रग लायनाय दूर तो दूर थांगै कक सालायनाय दिनै वार्कर्स रखबाय ताई अंचल कमिटि जे जायगायाव रिफर्म बा रिसामफोर फायनो नांगौ बरफ थांगै रिफर्म रिसामफोर फायनायनि बागै बरफ नानाय पार्टी आईपीएफटी नि नाहार मन्त्रि फायलान आबो बेलायखेनो आगबजाक एबं खातुम खाजानि बिसिंखै जों योग्यखाय सामु थांलायथांगौ ताई बरफ दिनै प्रत्येकटा कक सामानि बिसिंखै अकक नम्बर खातुम खाजानि बिसिंखै बेलायखेनो